हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों माखासे खौरांफोर शेयार खालामलायनो नागिरदों आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन जथाय रादाबफोर आरो बे रादाबफोरखौ नोंथांमोनहा गासैखौबो नायफामनो थाखाय डिसक्रिपसनाव लिंक मोननाय जागोन। बेयाव थांनानै नोंथांमोना नायनो हानाय जागोन गासैखौबो डिटेल्सै। दा बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन फार्स्टआव फैदो फारि फारियै मानसिनि गियाना गोमालांबाय होनदों आरो गोबां हिंसायारि खालामनायनि उनाव फरायसालिखौबो नागारला होननानै दुथांफोरा। दा बेखौ नुनो मोननाय जादों खौरांनि बादिब्ला बरपेटा रडनि साखाथियाव थानाय बड'फा एकाडेमि फरायसालियाव थांनाय शुक्रबारखालि हराव सोरबा सावनानै गालांदों आरो बेयाव फरायसालिहा गोबां बिबांनि खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। जे बे हाबाया जोबोद मुगैथाव, जे गंसे फरायसालिखौबो बेबायदि उदखारि हाबा मावनायनिफ्राय जानगाराव थायाखै। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2 हिसाबै हाग्रामा महिलारि बिथाङा माब्लाबाबो गोदान सरकारखौ केस होनानै देरहाया, मानोना जाय खान्थिजों गोदान सरकार दादों बे खान्थिजोंनो बिथाङा गावनो खेबथाम चिफ जाबोखांबाय आरो बे बाथ्राखौ बिस्वजित दैमारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव शनिबारखालि बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3 हिसाबै क'क्राझाराव रेलनि हायाव थानाय माखासे सुबुंफोरनि जायगा नागारनो थिनदों आरो न'खौ बुख्रुबनो फैदोंमोन, नाथाय हायाखिसै। दा बे जाथायनि आन्दोआव राजखान्थियारि खैसार दं होननानै थागिरिफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिफ्राय दङ नाम्बार 4आव बिटिसि सरकारा बावैसो गोदानै प्रमद बर'नि दैदेननायाव जथाय सरकार दाजाबाय आरो बेयाव बिपिएफ हान्जाया हेंथा हान्जा हिसाबै खामानि मावलांनो आरो सरकारखौ मोजां हाबा मावलांहोनो सिगांबाय होनदों आरो बे बाथ्राखौ शनिबारखालि प्रबिन बर' बिथाङा बुंथिनानै होयो। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5 एबा जोबथायाव जे टिवा अट'नमास काउन्सिलावबो बिजेपि सरकारा जायगा आवग्रिनो हाबाय। गासै 32था मासियाव 33था मासिखौनो आवग्रिनो हादों आरो बे बेलायाव बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो कंग्रेसुलेसन बावहरनायखौ नुनो मोननाय जादों। दा दिनैनि थाखाय बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।